Hello guys, welcome back to the video. Dini 16 November. Dini Boro Thunlai San. It is celebrated as Boro Thunlai San. Base celebration ko DBA Delhi Bodoland guest house celebrate khalama. Base celebrate Mama Zada Bekowang Dini video dintigan. Party 71st Foundation there. Fair Foundation was in a First the most important flag hosting as a year. Boro Thunlai San Zari Minari Boro now. Boro Thunlai. Jai Boro Harini. Jai Boro Harini. Jai Boro Harini. Jai. Venue now group song Kailash. Venue now Martias Perno Bibar Bauer. Omlaram si boram bihuram Boro harini Dinai November Dinai November Baunu haya जों नोंसोरखौ अरायसम हमलाराम सिबराम आरो बिहुराम बावनो हाया जों नोंसोरखौ अरायसम. Venue now poem recitation जायो by Maizli Brahma and Chukraram Boro. Beni sose clips खोनायदो. Thunlai. जों बर' हारि, जों गेरेमसा बर' हारि. दंखायो जोंहा गावनि थाखानाय खोमथा गोदै फिथिखा बहरा बिमानि राव बर' राव. गोदो गोदाय आजै आजौनि समनिफ्रायनो अब्लाबो बर'नि राव दंखायो अब्लाबो
जों 1952 इंराजि मायथाइनि 16 नभेम्बर सानखालि आफादगिरि जय भद्र हागजेरनि दैदेननायाव बर' थुनलाइनि गायसंनाय सान फालिबोदोंमोन। लिरगिरिया जाबाय फुलेश्वरी स्वर्गियारी आरो खन्थाइनि मुङा जाबाय बिमानि राव। बोहैनाय दैमाया जेरै मिथिंगा गेजेराव आलो आलो बोहैलाङो गाव अरायबो, अखा हादै हाब्रु निज्रानि दाहाराव बोहै बोहै लामायाव दिहुनो सल'बो, गामि नोगोर आरो जेनिबो गेजेरै बोहैलाङो आरो लैथोजों गोरोबो। बेनि उनाव DBA नि प्रेसिडेन्ट मिस्टार मेनन कुमार ब्रह्मआ लेक्चार होयो आरो सुरेन मुसाहारि आंकलाबो लेक्चार होयो। बर' साहित्य सभानि सोमोन्दै बिथांमोना बयबो जारिमिनखौ मिथिखाजोबगौ। 1952 आव जोनोम जानायनिफ्रायनो बे सानखौ फालिबोनाय जादों। फालियै फालियै दिनैसिमबो 71थि 71थि जोङो बे सानखौ फालिनाय जाबाय। बेखिनियावनो आं मोनसे बुंनो लुगैयो जे जोंनि बर' साहित्य सभानि जारिमिनजों लोगोसे बर' हारिनि जे मोनसे दावगाबोनाय बे दावगाबोनाया मोनसे गिदिर स्ट्रागोलमोन। बे स्ट्रागोलनि गेजेरजों दावगायै जोङो दिनैहाय जोङो बर' रावखौ कलेज इउनिभार्सिटियाव थिसनजानायजों लोगोसे आसामाव एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज मानिजादों आरो बेजों लोगोसे 8th शिड्यूलावबो जोङो थिसननो हानाय जादों। बेयो जोंनि मोनसे गिदिर प्रग्रेस। दिनै आसामनि बिधान सभा बायदियाव बर' रावजों बुंनो हानाय आरो बेवहाय जायनाखि लिरनायफोर कुइसन सोंनाय फिननाय बेफोरखौ जोङो बर' रावजों बुंनो हानाय बायदि जादों। बेयो जोंनि मोनसे गोग्गाथाव बाथ्रा। भारतनि गुबुन गुबुन अफिसफोराव जोङो बर' रावनि राव दानस्लायनायखौबो जोङो नुनो मोनदों। भारतनि बायदिसिना बिफानफ्रा बेखौ बर' रावजों दानस्लायनो थाखाय आखायाव लानाय जादों, बेखौबो जों नुनो मोनदों। जों सानो दिनै 16 नभेम्बर गोथार दिन होननानै बेयाव खैथामान आं एसे भाषा बुंनो लुबैदों। जों गासैबो मोनजोब्बाय, राव मोनबाय, कालचार मोनबाय। कालचारखौबो जोङो माने डेभेलप खालामनो हाबाय, रावखौबो जों डेभेलप खालामनो हाबाय। नाथाय बेनि थाखायनो बेसेबां माने संग्राम खालामनो लागो, बेसेबां संस्था माने हानो संग्राम खालामदों। सबसे प्रथम साहित्य सभानि फार्स्ट प्रेसिडेन्ट जय भद्र हागजेर आरो बिथां सेक्रेटारि सनाराम थावसेन। बेनि उनाव मैगजीन बिसम्बिखौ DBA नि प्रेसिडेन्टआ लन्च खालामो। दिहुननाय जायोमोन, जोङो बेखौ दा दिहुननो आखायाव लानाय जादों। बेनि थाखाय जोङो आसामनिफ्राय माखासे आर्टिकेलफोर दिहुननायबो जादों आरो मेसेजफोरबो दिहुननाय जादों। बिसम्बि बेखौ जोङो वेबसाइटआवबो दोननाय जागोन, गासैयावबो, ओमफ्राय वाट्सएप गासैयावबो दोननाय जागोन। सिगाङावनो मेसेज दङ प्रमद बर' चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार BTR नि, बिथाङाबो गाहाम हामलायथि हरनानै मेसेज हरदों। बे जाबाय प्रमद बर' बिथांनि मेसेज मैगजीननि थाखाय। बेनि उनावहाय दंबावो बर' साहित्य सभानि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, बिथाङाबो जोंनो मेसेज हरदों जोंनि 16 नभेम्बर फालिनायाव मैगजीन दिहुननायनि गाहाम हामलायथि हरनानै। बेनि उनावहाय दंबावो रेनगोरा नार्जारि मेम्बार अफ पार्लियामेन्ट, बिथाङाबो मेसेज हरदों जोंनो मैगजीनाव। आरो बेनिफ्राय दंबावो आफादगिरि दिपेन बर', दुलाराय बर' फरायसा आफाद अल बड' स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि, बिथाङाबो जोंनो मेसेज हरदों। बेनिफ्राय आफादगिरिनि बिबुंथि, बेनिफ्राय दिल्ली बड'सा आफादनि सोमोन्दै
शर्ट मोनसे गोवा बोसोराव हरनाय जादों बेखौ गान्धी साहित्य परिषदाव बेखौनो पाब्लिश खालामनाय जादों बेनिफ्राय आसामनिफ्राय आरो माखासे दंबावो नोंथांमोना मिथिगौदि दिल्लीयाव मोनसे बड' स्टाडि सेन्टार खुलिदोंमोन बेयावबो बड' साहित्य सभानि फ्लेग बिरहोनाय जायो Give the camera to somebody. Let's say about जारिमिनारि अरायथा गोसोखांसान जै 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 अमलाराम शिवराम बिहुरामनि जै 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 बर' हारिनि जै दिनै 10 नभेम्बर दिनै 10 नभेम्बर So, दिनैनि भिडिअआ बेयावनो जोब्बाय अगर नोंसा आंनि चेनेलखौ सब्सक्राइब खालामो कि बा खालामदो and meet you in the next vlog. Bye bye.